हेल' लोगोफोर, बे समाव नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव दोंसे सल' लाबोनानै होफैदों। ओरैनो थास्लायस्लाय सल' खोनासंनानै लागोन होननानै आं आसा थिबाय। दा बाहाय सल'नि मुङा जाहैबाय बिथांमोनखौ माबायदि थगायनो नाजायो मिथिगौ ना होनदों आरो। दा बाहाय सोरखौ बुंनाय जादों नोंथांमोनहा दा जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जागोन। आरो जायफोर नोंथांमोना सल' खोनासंनो मोजां मोना नोंथांमोना भिडिअखौ नायाब्लाबो जागोन आरो। दा सल'आ हठात जागायनाय हठात जोबनाय सर्ट स्ट'रिनि केरेक्टारिस्टिक्स बादियै। दा बाहाय नोंथांमोननि सिगाङाव फारियै फरायलांनो लानाय जाबाय। नायलांदो, खोनासंलांदो नोंथांमोना। हेन्डेलक फास्टा आरो क्लासबिलाक सब खाथिसेना सोंदों आरो मोनसे दखानाव थांनानै। खाथिसे दादा, दखानदारा फिनफिनबाय आरो। दा बिनि उनावहाय फारियै जालांनोसै। नंगौ, आं बासुगाव टाउननि मोनसे हार्डवेयर दखानाव न' गोदाननि गोनां जानाय बेसादफोर बायदों। दखानिखौ अर्डारबो होगासिनो दङ। आं दखाननि दरखं मोखाङावनो जिरायदों। आंनि थोंजों सिदा बाजाराव थांग्रा लामा। बे लामायावनो गोबां बेफारिफ्रा मैगं थाइगं फानो। बेयावनो गोबां बर' आइजोफोराबो गावसिनि न'आव गायनाय बेसादफोरखौ फानहैयो। माखासेया फालांगिबो खालामो, जेरै खमला फिथाइ, बैग्रि फिथाइ फाननाय बायदिफोर। थिग बे समावनो आंनि सिदा थोंजों सासे बर' आइजोआ खमला गोमोन गोमोन बाहागो होनानै फानगासिनो आरो। दानिया आं नायहरबाय थादों। 6था खमलाजों 50 रां। मानसिफ्रा सोङो आरो थाङो, खायसेया लाङोबो। आंबो सान्दों, दा फैसा आग्लायबा आइनो बाहाग मोनसे लांगोन। थिग बे समावनो सासे ग्राहक फैबाय। बियो सोंबायबो, कमलाता कत रे? बेनिफ्राय होनबाय, 6थात 50 थाखा रे बाबु। आइजोआ फिननाय होबाय आरो। देन, एक भाग देन। बिदि बुंनानै ग्राहकआ गावनि पार्सनिफ्राय रां दिहुनबाय। आइजोआ भाग मोनसे खमलाखौ केरि बेगआव सोना रां नेबाय थाबाय। रांखौ हरबानो हरसिगोन। ग्राहकआ पार्सनिफ्राय रां दिहुनबाय, 10 रांनि नट गांसे आरो 200 रांनि नट गांसे। आरो सोरगिदिं नायथिं नायथा खालामबाय। आंनिथिंबो नाहरदों बियो, नाथाय आं नुयैबादि जाना थाबाय। बे समावनो बियो 10 रांनि नटखौ लाना 200 रांनि नटखौ पार्सआव सोफिनबाय आरो खमला फानग्रानो हरना गसंबाय थाबाय। खमला फानग्राया 10 रांनि नटखौ आखायाव लाना मिनिना बायग्राखौ नायदावबाय थाबाय। बे समावनो बायग्राया बुंबाय, कि हयसे? 200 टाका दिसे ना? 150 टाका घुराय देन। कि सायासे? बानाया फिनबाय, এইটো 200 टाका नट নহয়त'। बिदि बुंना मिनिस्लुबाय आइजोआ। बायग्राया बुंबाय, हारे 200 टाका दिसे आमी साबि। दा बिदि होनबाय फानग्राया होनफिनबाय, हारे एथ' 200 टाका हय नाखि? सा रागाजों आइजोआ ज्राब गारना होबाय। अब्ला बायग्राया बुंबाय, सरि। बिदि बुंना गुरैयै मिनिना 50 टाका नट दिहुनना थाबनो खमलाखौ लाना थांबाय। मानोना साखाथियाव गोबां मानसिफोर फैबायमोन। आं सानबाय, बे मानसिया दिनै थगायथारसिगौमोन। नङाब्ला मानो 50 टाकानि नट थाखासेयावबो बिदि खेलिमेलि खालामखो? आं सानबाय, नंमारगौ, बेबादिनो गोबां बर' आइजोफोरा थगायजायो खोमा, बा थगायजायोनदां। बिबोथ' बुंफिननो रोंनायखायसो मोनबाय। आंहासो खर' सालायलायबाय। बिनि उनावहाय आरो दसे उनावहाय, जे हयसे दादा, हार्डवेयर दखानदारा आंनि अर्डार जासिनायाव आं हुस मोनफिनबाय। नङाब्ला आं बेखौनो सानहाबनानै थाबाय थादोंमोन आरोखि। दा बे दोंसे सल'मोन, जोंनि थासारिजों गोरोबनाय बादि नोंथांमोननि सिगाङाव सुजुनानै होनाय जादों। दा नोंथांमोना मोजां गाज्रि नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरनो हानाय जागोन। आरो जायफोर नोंथांमोना मोजां मोननानै आरोबाव सल' बेफोरबायदि खोनासंनो लुबैबावनाय दङब्ला नोंथांमोना डिसक्रिपसनाव गोबां सल'नि लिंक मोननाय जागोन। नोंथांमोनहा खोनासंनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।